दिनैनिफ्राय जोंनि गारि सालायनाया बन्द आरो साबिया मालिकनि आखायाव आरो जों न' फारसे थांसिगोन जों। नैबे सावगारियाव नुबाय थानाय दैमालु नार्जारिखौ जायबा बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव मोनसे समाव मैखोमै बाहागो लादोंमोन। नोंथाङा सावगारिखौ नुनानै मिथिखायो जानांगौ बिथाङा माबायदिहाय बाहागो लादोंमोन। दा बिथांखौ फेसबुकनि गेजेराव थैबाय होननानै फोसावदोंमोन, नाथाय बिथाङा थैयाखै, बिथाङा मोजाङैनो दङ। दा बेखौ मानसिफ्रा थैबाय होननानै गोबाङानो फोसावगासिनो दंमोन मैयानिफ्रायनो। दा बेखौ निउसाव क्लियार खालामबाय, बिथाङा थैयाखै, बिथाङा मोजाङैनो दङ। बिथांनि मुङानो जाहैबाय दैमालु नार्जारि। दैमालु नार्जारिया दा मोजाङैनो दङ। दा दैमालु नार्जारिखौनो थैबाय होननानै फोसावनाय जादोंमोन। लोगोसे आसामाव मोनसे गिथाव बाथाव जाथाय जादों। गोदान बोसोरानो दिनै 3 जानुवारि थांबाय। साननैनि गेजेरावनो आसामाव खेबसेनो 7 सुबुङा थैनांगौ जाबाय। गंसे लादेन ट्राकजों आरो गंसे बासजों देरगावआव जेब्ला बासआ पिकनिक जानो थाखाय आरो मन्दिराव थांदोंमोन तिनसुकियानि मोनसे जायगायाव। बे थांनाय समावनो देरगावआव गंसे लादेन ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै खेबसेनो 7 सुबुङा थैबाय आरो बे जाथायाव गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों। दा गोबां जाथायफोर जागासिनो दङ गोदान बोसोराव। फारसेथिं जौ लोंनानै हमजानाय, फारसेथिं जौ लोंनानै एक्सिडेन्ट जानाय, फारसेथिं आरो जाब्रबथाय जानाय, आरो फारसेथिं जायबा बास ड्राइभारफोर बा जायखिजाया ड्राइभारफोर, बासल' नङा, ड्राइभार बिथांमोननि थाखाय मोनसे गोदान रुल फोसावदों आरो बे गोदान रुलखौ लानानै ड्राइभार बिथांमोना गोख्रों सोमावसारगासिनो दङ। बे गोदान रुलानो जाहैबाय मिरु सोरखारा फोसावनाय बा भारत सोरखारा फोसावनाय। बे गोदान रुलनि बायदिब्ला जायबा ड्राइभारा एक्सिडेन्ट खालामो 7 लाख होनांगोन आरो लोगोसे 10 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा मोनगोन। दा जाब्रबथायखौ खालामना खालामा, दा बेनिखायनो ड्राइभारफ्राबो बिनि सायाव सोमावसारगासिनो दङ। दा हरखाब जाब्रबथाय जानायखौ बोरै खालामना खालामगोन बेबायदि। दा जाब्रबथाय जाखांनायनि उनाव 7 लाख बोनांगोन आरो 10 बोसोरनि जोबथेसालिनि साजा मोनगोन। दा बेनिखायनो बेहाय आसामजों लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि ड्राइभार बिथांमोना सोमावसारगासिनो दङ आरो बे रुलखौ बोखारनो थाखाय दाबि खालामदों आरो लोगोसे बन्द'बो फोसावदों, गारि सालायला होननानै बुंदों। दा बिथांमोननि इनकामा गारि सालायनानैसो ओंखारो, नाथाय बिथांमोनखौ बेबायदि खैफोदाव खोलैयोब्ला बेबायदि होननानै सोमावसारदों। दा जेरै नेपालफोरावबो बिदि रुल दङ, जायफोरा एक्सिडेन्ट खालामो भारतनि मानसिफ्रा थैनाय मानसिनो फैसा होनांगौ, फैसाबानो खारग'यो बिदि आरो। नाथाय जोंनि भारतनि रुला जाहैबाय 10 बोसोरनिबो जोबथेसालिनि साजा आरो लोगोसे 7 लाख रां होनांगोन। दा माखासे बाथ्रा बुंदों ड्राइभार बिथांमोना, बे बाथ्राखौ खोनासंदो अब्ला नोंथांमोना बुजिगोन। जोङो दा खौसे जानाया बेनो, जिथु अमित शाह जिथु सारा जिथु जोंनि ड्राइभारफोरनि थाखाय जिथु बिरुद्दि खामानि मावनो थांगासिनो दङ, बिनि थाखाय जोङो दिनै गोख्रों राहा लानाय जादों जोंनि ड्राइभार अन्थाया। गतिके जोंनि बे दाबिखौ जाहाथे मानिनानै लायो आरो जोङो गारिखौ सालायनानै आजिखालि फ्रायनो मालिकफ्राबो जोंनि बे जुदि लकेल एरियायाव दरमाखौनो होनो हाला। जोङो हाजिरा सिस्टेमसो गारि सालायो। गारिया सोलिबासो फैसा, गारि सोलियाबा फैसा गैला। गतिके जों 700-800 जों हाजिरा मोनो। दा इजों जों न'खर सोलिनांगौ ना बले बिथांमोननो जोङो 7 लाख थाखाखौ जुरिमाना होनांगौ आरो लोगोसे 10 बोसोर जेल, बेखौथ' जों होनो हाया। गतिके जों 7 लाख थाखा दंबा जोङो गतिके जों न'फ्रावनो हाजिरा खामानि मावनानै जों जानाया मोजां। गतिके जों बेखायनो दिनैनिफ्राय गारिखौ जोङो सरकारा जुदि मानियागौ मानि जों दिनैनिफ्राय जों गारि सालायला आरो गारि साबिखौ जों मालिकनो जोङो गथायना होसिगोन। जों खुंबोदों, बिदिनो थाग थुग खुंबोगासिनो दंमोन। जिथु मानो होनबा सरकारा दिनैसिम जोंनि ड्राइभारफोरनि भेलुखौ दिनैसिम बुजियाखै। दा बेखौथ' जों मिथिला गावसोरसो मा बिथोराव मा सानदों, खिन्थु जोंनि नुनायावथ' दा जोङो ड्राइभारफ्रा जेबो फुलखौनो मावाखै। मानो होनबा जोङो फुल मावाखैबाबो जों फुल मावाबो जोङो ड्राइभारफ्रा ओरैनोबाबो पाब्लिकनि सिङाव जों गाज्रिखा। गतिके सरकाराबो जोंखौ दा जाबसिनबावदों। मा दायनि थाखाय जाबसिनदों दा बिथांमोना बेखौ फोरमायाखै जोंनो। अब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय गारि सालायनायखौ बन्द' खालामसिगोन? दिनैनिफ्राय जोंनि गारि सालायनाया बन्द आरो साबिया मालिकनि आखायाव आरो जों न' फारसे थांसिगोन।